गिबियावनो आंनि अननाय आरो हामलायनायखौ बे सुंद' मेसेजनि गेजेरजों प्रभु जिसुनि मुङाव आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं होननानै। बे सुंद' मेसेजनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथि बिसयखौ फोरमायनो सानदों आरो आं आसा खालामो बे सुंद' मेसेजआ जों साफ्रोमबोनि थाखाय जिउआव मोनसे थुलुंगानाय आरो मोनसे सोलायनायखौ लाबोगोन आरो जों साफ्रोमबोनि थाखाय मोनसे ब्लेसिंनि खारन जागोन होननानै आं फोथायो। बेखायनो आं बयनिसिमबो खावलायो नोंथांमोना बे मेसेजखौ जागायनायनिफ्राय लाना जोबजासिम नाय, अब्लासो नोंथांमोना बे मेसेजनि गुबै बाथ्राखौ मिथिनो हागोन। लोगोसे नोंथांमोना जुदि दासिमहालागै आंनि बे इउटिउब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, नटिफिकेसनखौ क्लिक खालामदो, जाहाथे गोदान भिडिअनि नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोननो हायो। लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ दावहा मुसाहारि फेसबुक पेजावबो मोननो हागोन। स' बेवहायबो नोंथांमोना आंखौ फल' खालामबानो जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे जोंनि सोमोन्दोआ इसोरजों माफोरबायदि जानांगौ आरो दिनै बे समाव जोंनि सोमोन्दोआ इसोरजों माफोरबायदि, बेनि गोनांथि बिसयखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। इसोरा जोंजों माफोरबायदि सोमोन्दोखौ नागिरो आरो बे थासारियाव जोंनि सोमोन्दोआ इसोरजों माफोरबायदि जानानै दङ, बेनि बिसय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। गिबियावनो आं नोंथांनि धियानखौ बाइबेलनि मोनसे अध्यायनि फारसे आं लानानै थांनो सानदों। बेनो जाहैबाय गस्पेल अफ जन। गस्पेल अफ जननि 6 बालाबनि 22 सिरियाव बुंदों, जिसुआ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, नोंसोर हांखोफोर नुनो मोननायखाय नोंसोर आंखौ नायगिरा, नाथाय सिथावफोर उदै बुंजासे मोनजानायखायसो। जोङो बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो जे जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ प्रसार खालामोमोन, प्रिचिं खालामोमोन, जिसु ख्रिस्ट'आ जे जायगायाव थाङोमोन, अब्ला बै समावनो गोबां हाजार हाजार मानसिफोरा भिर नाङोमोन आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ गोबां गेदेर गेदेर सोमोनांथाव हाबाखौ मावोमोन। जायफ्रा उन्दैनिफ्रायनो मेगन खानामोन बिसोरनो इसोरा मा होयोमोन? स्रां नुनो हानाय बोलोखौ होयोमोन आरो जायफ्रा बेंगामोन बिसोरनो खोनानो हानाय सक्तिखौ होयोमोन। जायफ्रा लेंग्रामोन, जायफ्रा बेमारमोन बिसोरखौ सोखायोमोन। थैनायखौ बियो फोथाङोमोन। जाथावै खामानिखौ बियो मावनानै दिन्थियोमोन। मानो होनब्ला बिनि गेजेरजों जिसुआ बेखौनो फोरमायनो सानदोंमोन दि जे आंनो इसोर, आंनो बासायगिरि, आंनो नोंसोरनि जिउआव सोलायनाय, सान्थि, गोजोन, अनज्लायनायखौ होग्रा होननानै बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मानसिनि गेजेराव गेदेर गेदेर आरो सोमोनांथाव खामानिखौ मावनानै दिन्थिनायजों लोगोसे प्रुभ खालामनो सानदोंमोन। स' जेरैबायदि जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै गेदेर गेदेर सोमोनांथाव खामानिखौ जेब्ला मावदोंमोन, अब्ला बै समाव जिसु ख्रिस्ट'नि उन उन हाजार हाजार भिरा थाबायोमोन, बेखौ फल' खालामोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'नि उन उन हाजार हाजार भिराथ' थाबायोमोन, बेखौ फल' खालामोमोन, नाथाय बिसोरनि गेजेराव गोबां मानसिफोरनि थांखियानो गुबुन गुबुनमोन। जेब्ला जों बाइबेलाव नायो अब्ला बेवहाय जों नुनो मोनो गोबां मानसिनि जिसु ख्रिस्ट'खौ फल' खालामनायनि थांखिया जाहैबाय बिसोरो बेमारनिफ्राय, दुखु जाल्लानिफ्राय सोखाजानायखौ मोननो थाखायल' बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि उन उन थाबायफायोमोन। गोबां मानसिफ्रा गावसोरनि उदैखौ सुफुंनो थाखाय बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ फल' खालामोमोन। गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'निफ्राय मोजां मोजां बोसोनखौ सोलोंनो थाखाय, गियान बुद्धिखौ मोननो थाखाय जिसु ख्रिस्ट'नि उन उन थाबायोमोन। आरो बिनिनो गोबांफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ दाय होनो थाखाय, जिसु ख्रिस्ट'नि सिङाव गोरोन्थिखौ नागिरनो थाखाय बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि उन उन थाबायफायोमोन। आरो बिनिनो खम मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'आ दि बे संसाराव गोजोननाय, अननाय, सान्थि आरो बासायजानायखौ होनो फैबाय, बेखौ मोननो थाखाय गोबाङा जिसु ख्रिस्ट'नि उन उन फैयोमोन। स' बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ मा फोरमायनो सानदों? जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जे आं गेदेर गेदेर सोमोनांथाव हाबाखौ नोंसोर मावनायखौ नुनानै नोंसोर आंनि उन उन फैया, आंखौ फल' खालामा, नाथाय नोंसोर बेनि थाखायसो फैयो जे नोंसोरो गाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखायसो। बेनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ मा फोरमायनो सानदों? बेनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरमायनो सानदों जे मानसिफोरनि रिलेशनशिप, सोमोन्दोआ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसेमोन,
बै सोमोन्दोआ जिसु ख्रिस्टनि हास्थायनाय बायदि इसोरनि हास्थायनाय बायदि नङामोन। जिसु ख्रिस्टआ मानसिफोरजों जेरैबायदि सोमोन्दोखौ नागिरदोंमोन बेफोरबायदि सोमोन्दोखौ मानसिनि जिउआव गोबां मानसिफोरनि जिउआव जिसु ख्रिस्टआ मोननो हायाखै। मानो होनोब्ला बेवहाय जों नुनो मोनो गोबां मानसिफोरनि थांखियानो गुबुन गुबुनमोन। मानो होनब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैनानै जे बुस्थुखौ मानसिनि जिउआव होनो सानदोंमोन बैखौ मानसिफ्रा गोबाङानो एक्सेप्ट खालामनो बा मोननो लुबैयाखै। दिनै लोगोफोर जोंनि लाइफआवबो मोनसे गोनांथि सोंथि, मोनसे सिरियास सोंथि, बे सोंथियानो जाहैबाय दिनै जों जिसु ख्रिस्टखौ मानो फल' खालामो? मोनसे जोबोद गेदेर सोंथि। नोंथाङा गावनि फारसे साननानै नाय। आं जिसु ख्रिस्टखौ मानो फोथायो? आं मानो ख्रिस्टियान जादों? आं मानो गिर्जा थाङो? आं मानो आर'ज खालामो? आं मानो बाइबेल फरायो? दिनै जोंनि समाजाव नायोब्ला गोबाङानो जिसु ख्रिस्टखौ बिनि थाखाय फोथायो, आर'ज खालामो, बाइबेल फरायो, मण्डलियाव थाङो, जाहाथे बिसोरो गावनि लुबैनाय, गावनि हास्थायनायखौ सुफुंनो हायो। बिसोरनि थांखिया इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय नङा, इसोरजों मोनसे मोजां रिलेशनशिप बानायनो थाखाय नङा। दिनै जोंनि गोबाङानो बेकस्लाइड जालांबाय, आन्दायलांबाय लोगोफोर। गोबाङानो दिनै जेबायदि सोमोन्दोखौ इसोरा जों हास्थायो, लुबैयो, बै सोमोन्दोआ दिनै मानसिजों गैला। मानसिनि थांखिया गुबुन जाबाय। जेरैबायदि इसोरा जोंनि लाइफआव होनो सानदों बेखौ मोननो थाखाय मानसिया दिनै नागिरा। जेरैबायदि सोमोन्दोखौ दिनै इसोरा मानसिजों हास्थायो बेफोरबायदि सोमोन्दोआ दिनै मानसिफोरजों गैला। मानो होनबा मानसिफ्रा सेल्फिश जाबाय। मानसिफ्रा गावनि गांनाय उखैनाय, गावनि हास्थायनाय, गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय आरो मोननो थाखायसो दिनै इसोरखौ फोथायो, इसोरनिसिम फैयो, आर'ज खालामो। बेखायनो दिनै आं नोंथांनाव सोंनो सानो, नोंथाङा मानो मण्डलियाव थाङो? नोंथाङा मानो प्रेयार खालामो? नोंथाङा मानो बाइबेल फरायो? दिनै जोंनि गोबाङानो दुखुआव दङ, बेमाराव दङ, सैनांनायाव दङ। बेनि थाखाय जिसु ख्रिस्टनाव फैयो। गोबां जायगायावनो दिनै दिन्थिबाय, डक्टरनाव दिन्थिबाय, अजानाव दिन्थिबाय, उमुक तुमुकाव लांबाय, बेवहाय लांबाय, गोबां जायगायावनो लांबाय, नाथाय सोखाजानायखौ मोनाखै, सोलायनायखौ मोननो हायाखै। बेखायनो खेबसे जिसु ख्रिस्टनाव ट्राइ नायथारनोसै, जिसु ख्रिस्टनाव लांथारनोसै, मण्डलियाव लांथारनोसै, जाहाथे बिसोरनि आर'जनि गेजेरजों बे बेमारा सोखाजानायखौ मोननो हायो, बेमारनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हायो। अब्ला नायदो बिथांमोननि थांखिया माफोरबायदि। दिनै जोंनि गोबाङानो आर'ज खालामो, मानि थाखाय? इसोरजों मोजां सोमोन्दो खालामनो थाखाय नङा, इसोरजों नांथाबनायनि थाखाय नङा। बिसोरनि आर'ज खालामनायनि थांखियानो जाहैबाय जे गावनि हास्थायनाय, लुबैनाय बायदि मोनजानो थाखायसो। मानो बेखौ बुङो सेल्फिश प्रेयार। लोगोफोर, दिनै जों गावखौनो साननायनि गोनांथि। नोंथाङा जुदि गावखौनो साननानै नायोब्ला आं मण्डलियाव मानो थाङो? अब्ला फिननाया मा जागोन? आं मानो मण्डलियाव थाङो? आं मानो बाइबेल फरायो? आं मानो प्रेयार खालामो? अब्ला नोंथांनि फिननाया मा जागोन? मा आङो इसोरजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय? आं इसोरखौ मिथिनो थाखाय? आं इसोरनि आरो खाथिसिनाव फैनो थाखाय मा जोङो मण्डलियाव थाङो नामा? जों प्रेयार खालामो नामा? बाइबेल फरायो नामा? मोनसे गेदेर सोंथि लोगोफोर। जेरै बेवहाय बुंदों जे नोंसोर सोमोनांथाव हाबाखौ नुनायनि थाखाय नङा, नाथाय नोंसोर गाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय, गाव गावनि लुबैनाय हामजानायखौ मोनजानो थाखायसो नोंसोर आंखौ फल' खालामो, आंनि उन फैयो। दिनै बे जाथायानो लोगोफोर जोंनि समाजाव, जोंनि मण्डलियाव आरो जोंनि ख्रिस्टियान पार्सनेल लाइफआव जागासिनो दं। जोंनि गोबाङानो दिनै आर'ज खालामो, बाइबेल फरायो, मण्डलियाव थाङो, बेनि थाखायसो जे जोंनि लुबैनाय आरो जोंनि हास्थायनाया जाफुंनायनि थाखाय। स' नोंथांमोना गावखौनो साननानै नाय। दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जे जोङो इसोरजों मानो सोमोन्दो लाखिनायनि गोनांथि, आरो इसोरजों सोमोन्दो लाखियाब्ला जोंनि लाइफआव माफोरबायदि जायो, आरो इसोरा जोंनि लाइफआव माफोरबायदि सोमोन्दोखौ नागिरो। लोगोफोर,
इसोरा जागायजेननायनिफ्रायनो लानानै जोबजासिम मानसिजों लोगोसे थाफादों आरो बियो अराय सम बे मानसिजों लोगोसे थाफानो हास्थायो, मानसिजों लोगोसे थाफानो हास्थायो। बेनि थाखायनो दिनै इसोरा जोंनो साफ्रोमनिबो थाखाय गोथार जिउखौ होदों, जाहाथे गोथार जिउआ जोंजों थानानै मोनसे इसोरजों मोनसे गोरोबथा, मोनसे रिलेशनशिपआव स्ट्रं जायो। बेनि थाखायनो दिनै इसोरा जों साफ्रोमनि जिउआव गोथार जिउखौ होदों। नाथाय दिनै लोगोफोर जोङो आन्दायलांबाय, जोङो बेकस्लाइड जालांबाय। दिनै जोंनि गोबाङानो खालि सानदे खालिल' जोङो इसोरखौ गोसोखाङो, इसोरनि नाम लायो, इसोरखौ बाख्नायो, इसोरखौ खुलुमो। नाथाय बाखि दिन, बाखि समफोरखौ जोङो बावगारो। इसोरजों नांथाबनो थाखाय, इसोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय दिनै जोङो बाखि समाव बावगारो। बाखि समखौ जोङो ओरैनो स्पेन्ड खालामो, बाहायो। नाथाय सानदेखालि जों थाङो गिर्जाफ्राव, इसोरखौ बाख्नायो, इसोरखौ खुलुमो। मा जोंनि सोमोन्दोआ सानदेखालिल' नामा? ख्रिस्टमासआ फैगासिनो दं लोगोफोर। जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टखौ मोनदोंब्लाबो, फोथायदोंमोनब्लाबो, गोबां मानसिफ्रा दिनै संसारजों गोरोबलांबाय, बिसोरनि सोमोन्दोआ इसोरजों गावलांबाय। नाथाय बैसोर बायदि मानसिफोरखौबो दिनै जोङो ख्रिस्टमासआव रंजानाय, बाज्ल'नाय आरो गावखौ खृष्टान होनानै दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनगोन। अब्ला आं नोंथांनाव सोंनो सानो, मा जोंनि सोमोन्दोआ बा इसोरखौ खुलुमनाय, इसोरखौ बाख्नायनाया खालि ख्रिस्टमास खालिल' नामा? बा माबा मोनसे प्रग्राम बा माबा मोनसे फोरबोआवल' नामा? बा सानदेखालिल' नामा? नोंथाङा सानना नाय। दिनै इसोरा जोंनि जिउआव माफोरबायदि सोमोन्दोखौ नागिरो? लोगोफोर, आं नोंथांमोननो फोरमायनो सानो, इसोरा दिनै जों साफ्रोमबोनि लाइफआव बिफा आरो फिसानि समान सोमोन्दोखौ नागिरो लोगोफोर। आं जे जायगायाव थायो बेवहाय गोबां गथ'फोर दङ आरो आं गथ'फोरखौ जोबोद मोजां मोनो। गथ'फोरजों गेलेनो थाखाय, गथ'फोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय, गथ'फोरखौ बामनो थाखाय आं जोबोद मोजां मोनो। दिनै बैसोर गथ'फोरनि गेजेराव गोबां गथ'फ्रानो आंजों गेलेनो थाखाय गोबां मोजां मोनो। नाथाय बिसोरो आंजों गेलेयोब्लाबो, बिसोर आंखौ मोजां मोनोब्लाबो, जुदि आं बिसोरखौ लेङो, थौ जोंहा बैफोराव बेरायना फैनो, हाथायाव थांनो, चक्लेट जाना फैनो, बै दखानाव थौ होनना बुङोब्ला गथ'फ्रा आंजों थाङा। मानो होनब्ला बिसोरो आंनि फारसे फोथायनाय गैया। सासे गथ'आ गावनि बिफानि फारसे जेसेबां फोथायनाय थागोन, बिनिख्रुइ बांसिन गुबुनाव थाया। आंखौ सासे गथ'आ, गुबुननि गथ'आ आंनि फारसे जेसेबां फोथायगोन, जे दुखु खैफोदाव बियो आंखौ जेसेबां अनगोन बा आंनि गोनांथिखौ जेसेबां बियो हेल्प खालामगोन, बिनिख्रुइ बांसिन आंनि बिमा बिफाया आंखौ मा खालामगोन? बिनिख्रुइ बांसिन आंखौ अनसिनगोन बा आंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा, बावगारनाय नङा। आंखौ बिनिख्रुइ बांसिन अनगोन होननानै साफ्रोम गथ'फ्रा गावनि बिमा बिफानि फारसे मोनसे गेदेर फोथायनाय दङ। थिग बेफोरबायदिनो दिनै जों साफ्रोमबोनि जिउआव इसोरा माखौ हास्थायो? जोंनि सोमोन्दोआ जाहाथे सासे बिफा आरो फिसालाजों जे सोमोन्दो दङ, बेफोरबायदि सोमोन्दोखौ दिनै जों साफ्रोमबोनि जिउआव हास्थायो, लुबैयो। बेखायनो लोगोफोर, इसोरखौ बाख्नायनाय, इसोरखौ खुलुमनाया, इसोरखौ गोसोखांनाया जोंनि थाखाय सानदेखालिल' नङा, बा बबेबा प्रेयार टाइमावल' नङा, बा मर्निं टाइमावल' नङा, बा उन्दुनाय समावल' नङा, बा आं बुंगोन ख्रिस्टमास टाइमावल' नङा, बा बबेबा प्रग्राम टाइमावल' नङा, इयुथ मिटिं टाइमावल' नङा, उपास प्रार्थना समावल' नङा, नाथाय गासै समावनो जोंनि सोमोन्दोआ इसोरजों लोगोसे जेरै बिफा फिसानि बायदि मोनसे सोमोन्दो दङ, बेफोरबायदिनो जानो नांगौ लोगोफोर। आरो बेफोरबायदि सोमोन्दोखौनो दिनै इसोरा जोंनि जिउआव हास्थायो, लुबैयो। स' बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आं नोंसोरनि जिउआव फैनानै गेदेर गेदेर खामानि मावबाय आरो बै गेदेर गेदेर खामानि मावनायनि गेजेरजों आं नोंसोरनो बेखौनो दिन्थिनो हास्थायदों जे आंनो इसोरा, आंनो बासायगिरिया, आंनो सान्थि, गोजोन, अननायखौ होग्राया। नाथाय बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि बै होगोन गोजोन, अननाय, सान्थि आरो बासाय जानायखौ मोननो लुबैयाब्लासिनो बिसोरो जिसु ख्रिस्ट'निफ्राय दान्दिसेनि थाखाय सेल्फिश बिसोरो इसोरजों मा खालामदों? रिलेशनशिप लाखिदों।
दिनै बेखायनो आं बयनिसिमबो खनसेबाव सोंनो सानो नोंथांनि सोमोन्दोआ इसोरजों माफोरबायदि नोंथाङा मानि थाखाय आर'ज खालामो बाइबेल मानि थाखाय फरायो गिर्जा मानि थाखाय थाङो सोखाजानायनि थाखायल' गावनि गोनांथिखौ सुफुंनो थाखायल' ना इसोरजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय इसोरखौ मिथिनो थाखाय लोगोफोर आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जोङो मानो इसोरजों गासै टाइमावनो मोजां सोमोन्दो लाखिनायनि गोनांथि फर एग्जाम्पल आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जोंहा गामियाव बारे बारे आंनाव फन फैयो आंनो सिस्टारा खोन्थाहरो सम सम जोंहा मादारा खोन्थाहरो जे कारेन्ट पस्ट गुदियाव जोंहा लाइनखौ कानेक्सन खालामदों अके जे लाइन कानेक्सन खालामदों बै कानेक्सन खालामनाय वायारा थारा सम सम लोरिबाय थायो अके थारा सम सम लोरिबाय थानायनि थाखाय बाल्बा मा जायो मा जोंलाय गोमोरलाय जायो स' फैनानै बेखौ मा खालामनांगौ जाना फैयो बेखौ बोथ्रोदनांगौ जानानै फैयो अब्ला बोथ्रोदबासो मोजां जायगायाव नांबा वायारजों अब्ला मा जायो लाइना साप्लाइ जानानै न'आव जोङो स' बारे बारे आंखौ कमप्लेन हरबाय थायो जे मोजां बेखौ मा खालाम मोजां कानेक्सन खालाम होननानै मानो होनब्ला बेयो लोरिबाय थायो लोरिबाय थानायनि थाखाय कारेन्टआ मा जाया न'सिम साप्लाइ जाया थिग बेफोरबायदिनो लोगोफोर जेरै वायारा कारेन्टनि वायारा जेरै न'नि वायारजों मोजाङै कानेक्सन जाया अब्लासिमहालागै जोंनि न'आव मा जाया कारेन्ट साप्लाइ जाया थिग बेफोरबायदिनो जोंनि लाइफआवबो जेब्लासिमहालागै जोंनि सोमोन्दोआ इसोरजों लोगोसे स्ट्रं जाया इसोरजों लोगोसे कानेक्सन नांनानै थाया अब्लासिमहालागै जोंनि जिउआव जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि पार्सनेल व्यक्तिगत लाइफआव मा फैनाय नङा गोजोन सान्थि अनज्लायनाय आरो सोलायनाया फैनाय नङा दिनै लोगोफोर बेनि थाखायनो जोंनि लाइफआव जोंनि न'खराव जोंनि समाजाव मा गैया गोजोन आरो सान्थि गैया जों बुङो जों खृष्टान जों बुङो जों गोबां समनिफ्रायनो खृष्टान जों गोबां समनिफ्रायनो इसोरखौ सिबिबोदों इसोरखौ मोननो हादों जों मण्डलियाव थाङो जोङो आर'ज खालामो बाइबेल फरायो थेवब्लाबो गोबां बार जोंनि न'खराव जोङो सोलायनायखौ नुनो मोना न'खराव जेंना गोरोबलायनाय गैया बेबा बेखौ दाय होयो बेबा बेखौ दाय होयो मानो होनोब्ला जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि मण्डलियाव बा जोंनि व्यक्तिगत लाइफआव जोंहा मा गैया इसोरजों लोगोसे मोजां रिलेशनशिप गैया जानो हागौ जोङो प्रेयार खालामो बाइबेल फरायो मण्डलियाव थाङो नाथाय मानि थाखाय जोंनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय जोङो इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो थाखाय नङा इसोरखौ सिनायनो थाखाय इसोरनि खाथिसिनाव फैनो थाखाय नङा बेनि थाखायनो लोगोफोर जोंनि रिलेशनशिपआ इसोरजों लोरबां जालांनायनि थाखाय दिनै जोङो मा जादों संसाराव गब'नांगौ जानानै फैदों पापाव गब'नांगौ जानानै फैदों सैताननि बान्दोआव जों गब'नांगौ जानानै फैदों बेखायनो दिनै जोंनि न'खराव जोंनि समाजाव आरो जोंनि व्यक्तिगत लाइफआव खृष्टान जासेयावब्लाबो मा गैया गोजोन आरो सान्थि गैया स' लोगोफोर जेरैबायदि आं नोंथांमोननो फोरमायबाय जे मोनसे वायार जे कारेन्ट साप्लाइ जानाय जे वायार बे वायाराव जोंनि न'खरनि लाइन वायारा बेवहाय मोजाङै स्ट्रङै जेब्ला कानेक्सन जागोन अब्लासो मा जागोन कारेन्टआ जोंनि न'सिमहालागै वायारजों साप्लाइ जागोन थिग बेफोरबायदिनो बाइबेलाव बुंदों लोगोफोर जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरो आंखौ नागारनानै जेबो खालामनो हाया नोंसोरो आंनिफ्राय आलादा जानानै गुबुन जानानै नोंसोर मोनबो मुंसेबो खालामनो हाया होननानै बुंदों स' जोंनि लाइफआव जोङो माबा मोनसे खालामनोब्ला जोङो मानि गोनांथि इसोरनि हेल्पनि गोनांथि आरो इसोरनिफ्राय जों हेल्पखौ माबोरै मोनगोन जोङो इसोरजों नांथाबबासो इसोरजों जोङो मोजां कानेक्सन जाब्लासो अब्ला जोङो मा मोननो हागोन इसोरनिफ्राय जोङो हेल्पखौ मोननो हागोन इसोरनिफ्राय जोङो बोरखौ मोननो हागोन स' लोगोफोर दिनै आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनानै थुलुंगा होनो सानो जेब्लासिमहालागै जोंनि सोमोन्दोआ इसोरजों लोगोसे स्ट्रं नङा गोख्रों नङा अब्लासिमहालागै जोङो खृष्टान जासेयावब्लाबो आर'ज खालामसेयावबो बाइबेल फरायसेयावबो मण्डलियाव जों थांसेयावबो जोंनि न'खराव गोजोन आरो सान्थिया फैनाय नङा जेरैबायदि जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि व्यक्तिगत लाइफआव जोङो डेभेलपमेन्ट जानांगौमोन जौगानांगौमोन जेरैबायदि जों इसोरनिफ्राय ब्लेसिंखौ मोननांगौमोन बेफोरबायदि जोङो मोननो हानाय नङा स' आं नोंथांमोनाव जोबनायाव आरोबाव बेखौनो सोंनो सानो जे नोंथांनि सोमोन्दोआ रिलेशनशिपआ इसोरजों माफोरबायदि सानडे खालिल' ख्रिस्टमास टाइमावल' मोनसे प्रग्राम टाइमावल' ना एनि टाइम एनिवेर गासै समावनो
गासै टाइमावनो गासै जायगायावनो नोंथाङा मा बुङो? नोंथाङा मा सानो? जुदि नोंथांनि सोमोन्दोआ इसोरजों लोगोसे जुदि गोख्रों नङाब्ला, फै लोगोफोर, जोङो गावखौनो मोनसे डिसिसन लानि जे दिनैनिफ्राय जोङो मा खालामनो? जे इसोरजों लोगोसे मोनसे मोजां रिलेशनशिपखौ खालामनि, मोनसे गोख्रों सोमोन्दोखौ बानायनि।